Hi guys, welcome back to my channel. So दिनैनि भिडिअ बेसेबा इन्टारेस्ट जागोन मानेकि दिनै जोङो मैगंबो खागोन ओमफ्राय जानि काकलेटनि गोखा नोंनि गथा गथाया बेखौ जोंहा सांखौ सेफायनो नागिरदों ओमफ्राय मा बेसे मोनगोन काकलेटखौबो नायनोसै ओमफ्राय नैयाव मा खानिखि आं ओमफ्राय नैयाव इयो हा जाबाय दं ओमफ्राय दं आरो नैयाव हाबथाराखैनो जावनोनो ओमफ्राय मा मैगं फोगोन मिथिथ'ला इयाव ओमफ्राय जायखिजाया फोगोन आरो इयाव जावखांनानै उनावनो इयाव हाग्राफोरा जि बुरजा बुग्लायाखैनो खस्थ'थार आरो नैयाव मुदुफुलानो ओमफ्राय नैयावबो भिन्दि बिफांबो दं सासेया नैयाव हाथाराखै ओमफ्राय इयाव आदाया दानस्रोमबाय दं आरो ओमफ्राय नै जोङो सब साफायजोबगोन आरो मोजाङै मोजां नैयाव दा काकलेट खाबाय आरो बारा गैया आरो काकलेटआबो थाइगाबाय नङाबा बेसेबा बुरजा मोनखायो नैयावबो बारा होनदों ओमफ्राय दा इखौ जोङो काकलेटखौ खानानै बिनि सां माखाखौ बोस्रांजोबनोसै आरो नैयाव आङो भिन्दि खाबाय दं आरो गोरा जाबाय मायो आदाया माबा माबि खालामबाय दं नैयाव थानानै संबाय दं ओमफ्राय नै दान्दाखौबो बख'सिगोन आरो जोङो इयाव जेंसिखौ बख'बाय आरो मोनसे जेंसिखौ गथाराखैनो सिथाबजोबदों नालाय मानलायनायबो नालाय ओरैनो ओमफ्राय जोङो इयाव बोबाय दं फैथारानो इसेबो ओमफ्राय नैयाव आदाया इसे दानस्रांना आदाया बोरै जाबाय इयाव आं बोबाय दं ओमफ्राय नैयाव दानस्रांना होनसै आरो नङाबा बस'ना होनसै नैखौ दानस्रांना होबाय सेखाजों जोङो दा बोलांनोसै दानस्रांखांबा नैनि सांखौ जोङो सेफायनोसै आरो ओमफ्राय बेलेगाव होहैनोसै आरो मानेकि काकलेटआबो थाइगाबायमोन नालाय बेनिखायनो जोङो बख'जोब्बाय नै इयावबो बख'बाय जोङो दा बेयाव बख'बायानो दं गासिबो नैयाव दानस्रांना हरलायदों नै बेसेबा बुरजा फैखाबाय आरो जेंसियानो एख'खौनो बारा नुवाखै नै दा जोङो काकलेट खानोसै आरो नैयाव दा बख'सिगोनमोन नालाय बेनिखायनो काकलेट खानोसै जोङो दा आङो खाबाय दं आरो काकलेटखौबो ओमफ्राय इयाव नै बेसेबा मोजां ओमफ्राय गोमोनथार आरो थाइसे ना थाइनैयाल' गोथां आरो दा गैगोन ना गैलाबा एसे गोमोना जाजाया खोमा सिनि मोनबाय दा जोङो फाथो खालायनोसै बेयाव जों फाथो खागोन आरो बोरै खायोमोन नैयाव जोङो फाथो खासिगोन आरो मैथाबो दंमोन थेवबो मैथाखौ खाथ'ला दिनै जानानै नैयाव फाथोखौ जोङो खाबाय आरो दा जोङो फाथोखौ खालांबाय थाबाय नैयाव मुथा मारिलायनाय नैयाव आदायाबो आखाइजों हाबाय ओमफ्राय आंहा खेमसिजों खाबाय आरो दा जोंनि फाथो खानायखौ नायलांबाय थादों रोंफोर नैयाव आदाया बेसेबा फट' खाबाय दं ओमफ्राय आंबोथ' लासैसो नालाय खेमसिजों हादों नालाय नैयाव एसे गेदेर नायनानै हासिगोन आरो नैयाव हाबाय दं आङो ओमफ्राय नैयाव
दा जोङो फाथो खाखांबाय ओमफ्राय दा जोङो बेलेग मैगं खाहैलायनोसै दा जोङो थांलायनोसै ओमफ्राय नैयाव जोंहाना बेसेबा नैयाव मैथाया बेसेबा मोजां रोदोमदों आरो ओमफ्राय जोंहानाव बेसेबा डेन्जारेस बुस्थुबो दं नैयाव भिन्दि नै ओमफ्राय आं खिथिनोसै आरो जोङो ओमफ्राय नैयाव मुदुफुल खाग्रोबाय आरो जोङो ओमफ्राय उनाव खिथिसिगोन आं नोंसोरनो जोंहानाव मा डेन्जारेस बुस्थु दं नोंसोरो बेखौ गियोना गिया कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नैयाव मुदुफुला बेसेबा मोजां जाना दं ओमफ्राय गाहायावबो नालाय नैयाव आदाया खाबाय दं नै दा आङो नोंसोरनो खिथिनोसै दा आङो नोंसोरनो खिथिनोसै ओरैनो बे बासा आरो हान्दिलर बावसो नै एसे माबा जोंना दं मस्त गेदेर जादा आयु गिथावना बाथावनानो फुल सिङाव बै मुदुफुलनि सिङावनो आरो नैयाव फुलखौनो हानायाखै इ ससेनिखौ इ जानानैनो ओमफ्राय नैयाव इसे ओंखारजोबना दं बारा ओंखाराखै सिङाव बेसेबा बुरजा दं मा मिथिथ'ला ओमफ्राय बेसेबा गेदेरखा नैयाव बिरबाय आरो नै इसिनियाव जोंहा फुलखौनो हानाला ओमफ्राय जोंहा माइया फुल हानो थांनायाव खेबनै जोखांबाय मानेखि फार्स्टआव इसे फिसामोन नालाय नुवाखैमोनबो ओमफ्राय दा बेसेबा गेदेर जाबाय इसिनिखौ हाख'नो हाला ओमफ्राय नैयाव मुदुफुला बेसेबा मोजां जाना दं नै भिन्दि गेदेर आरो नैयाव भिन्दि बिलाइया इयो भिन्दि गेदेर आरो मटाटा नोंसोरो नुफेरदोंना नुफेराखै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय जोंहाना जुदि माने थाइबा नोंसोरनो खिथिगोन जोङो बोरै इयो ओमफ्राय नैयाव मा होनगोनमोनबा नै दहायनि जेंसिखौ जोङो नैयाव होफैजोब्बाय आरो नै नायजाबा नैयाव जिंखा थाइदो आरो नैयाव जिंखा दा थाइथ'वाखै ओमफ्राय बिबार जाबाय ओमफ्राय इयाव होफैबाय आरो नैयाव फुलखौबो ससेखौ हाखांजोब्बाय आरो नैयाव ओमफ्राय जेंसिफोरखौबो जिंखायाव हैबाय ओमफ्राय बोस्रांजोब्बाय मोजांथार ओमफ्राय नैयावबो हाखौ जावग्लिजोब्बाय आदाया नै बेस बोरै नुखो जोंनि बे बोस्रांनाय खामानि मावनायखौ बोरै नुखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय गाइस थेंक इउ फर वाचिं